दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे देंखोनि अलंबार अरुण नार्जारी जाय बिथाङा माने सासे माने लेजेन्डारि माने सिंगार बर'नि बिथाङा दाखालि 10 एप्रिल खालि हरखाबै गावनि देहानि बेरामनि थाखाय माने रुंसारि जालांदों आरो दिनै न'खर आरो बेवहाय राजुहुवा भाबै बेवहाय जयैनो बेवहाय सारादु खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। दा बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुखु मोननाय फोरमायनो सानो जे बिथाङा सासे माने बर'नि मुंदांखा आरो गिबि थाखोनि सासे माने देंखोगिरि जायनि माने देंखोजों गिबि माने फिचार्स फिल्म माने आलायारन बे माने फिचार्स फिल्मखौ दिहुननाय जादोंमोन आरो बिथांनि देंखोजोंनो बे आलायारननि जेनाखि मोनसे मुंदांखा माखासे मेथाइफोर बे मेथाइफोरखौ जोङो दिनै माने खोनानो मोन्दों आरो बिनि अनगायैबो गोबांथार माने मोजां मोजां मेल'डि बिथाङा थांनानै थानाय समाव खनलांबाय जि माने मेथाइफोरा जोंनि माने हारिनि सोमोन्दै माने गासै हारिमुनि बाथ्रा बेरखांदों। जोंनि संसार जानायनि बाथ्रा बेवहाय गासै बाथ्रा ओंखारदों। लोगोसे गुबुन गुबुन बिथिंनि माने सोरजिथाय बिथाङा मेथाइ खननायजोंल' नङा लिरनायनि गेजेरजों खन्थाइनि गेजेरजों माखासे सल'मा लिरनायनि गेजेरजोंबो बिथाङा फोरमायलांदों। बिनि थाखायनो बिथांनि जेनाखि अबथिरायै रुंसारि जानाय बेखौ जोङो जथेस्थ' जोङो दुखु मोनदों। माने नाथाय मानसिया उजिनायजों लोगोसे मानसिया मालाबा माबा मोनसे खारननि थाखाय जिउबो गोमालाङो। बिथाङा गोमालांनायखौ जोङो दिनै मोनफिननो हाला, नाथाय बिथांनि जेनाखि सोरजिजानाय जेनाखि क्रिएटिभिटि बा बिथांनि जेनाखि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनखौहाय जोङो गोथाङै दोननाय बेखिनि बेबस्था थांनानै थानाय मानसिफोरनि बेयो मोनसे गिदिरथार बिबान थाबाय। बिथांनि सानथौ आरो बिथांनि सानस्रि आरो बिथांनि सोरजिथाय बेखौ जोङो बोरै गोथाङै दोननानै इयुन जोलैफोरनो मिथिहोनायनि जेनाखि खामानि बेखिनि खामानिखौ जोङो जेब्लायबो हास्थायो आरो बिथाङा जेरावखि थाया मानो आलो गोजोनै जायगा मोनथों इसोरनि अननायाव इसोरनि आशीर्बादै बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों। बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै नैबे सारादु हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनिफ्राय आङो फोरमायो। गोजोन्थों।